सोरनि अर्डार मोननानै बे न'आव हिनजाव लानानै फैखो मा जाखो आइसो होनदों नोङो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि PLX Present Production मुंनि प्रडाक्शनाव मोनसे रंगिना संगिना गाबनायजों बुंफबनाय दागो मुंनि सुंद' सावथुन फैबाय दं। जानायानो जोंनि थाखाय खोमोर हायै दागो बे सुंद' सावथुनखौ 15 जुनाव रिलिज होगोन आरो लोगोसे बे सुंद' सावथुनखौ लिरगिरि आरो डाइरेक्शन होदों अरन बसुमतारी बिथाङा। केमेरा गुथान नार्जारी आरो सुरज नार्जारी बिथांमोनहा। नै आंना बे सुंद' सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै PLX MK आरो फावखुंग्रि महरै सोमसि मोसाहारि बे सुंद' सावथुनाव लोगो महरगिरि महरै बेरेमोदै मोसाहारि, लीना बसुमतारी, आर्लिन बसुमतारी, सुरेश बसुमतारी बिथांमोनहाबो मैखोमै बे सुंद' सावथुनाव फाव दिन्थियो। खोमोर हायै दागो आंना आदाखौ नोंसोरो फिसाला होननानै गनायनायमोनब्ला आदाया दिनै गोमालाङामोन। आदानाव पाप नांदों। नोंसोर आंनि न'आव थांबोला दिनैनो दानो खालाम नोंसोरो बास नोंनि बे लेथ्रा गोसोआनो